एथ' सान्दुं दुंना हो आंनि थाखाय इसोर एसे दुंनानै हो साननै सानथाम जालांबाय लोगोफोर अखा हागासिनो दं सान हर ओमफ्राय दिनै एसे अखाया गारदों नङाबा अखाया सानावबो हागासिनो दंमोन बेनि थाखायनो आङो एसे जि सुनानै होबाय दिनै फिसा गोनांबाथाय ओरैबायदि बुरजा जि ओंखारोना जि बुरजा जि दं आं एसेखौल' सुग्रोबाय ओमफ्राय नै आंना फिसाजोआ जि अन्थाइफोरखौनो गब गब जालाबायनो नागिरो मानसि दसे नायाबानो जाखोमालायबावो ओमफ्राय जोंहा माइया मा होनो मिथिबायना आं माने उन्दैयाव आंबो बिदिनो जायोमोननो आरो हाफोरखौनो जालाबायोमोननो देरजासिमहालागै ओमफ्राय नोंनि फिसाजोआ नोंनिनो लादै दिनानो जि मिनिथावसोखा आंना जिफोरा राना नङा एसे रानबाय ओमफ्राय न'आव जेरै दं ओरैनो भिडिअ लाबाय गथ' गोनां मानसि जि आलाय सिलाय गाज्रि नुखायोना ओमफ्राय नै जोंहा एबार बाराव माबानो कारजि निम्बु बिराद थायदों आराम मोजां मोजांनो साफा साफा गल निम्बु लकेल निम्बु बिराद साफा साफा थायदों आरो फ्रेस फ्रेस खायै खायै जा हांसोफोरखौबो सोना गालांसै एक्सुवेलि लोगोफोर बोथोराबो एसे मोजांखाय आं सानदों दिनै आबौखौ एसे खबर लानो थांनो होननानै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय जोबजासिम थौदो बिदिब्ला खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेरानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै जोंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो जोंहा मुङा बिराद दावराव ओमफ्राय आङो बोरै जाखादो गंखादो बोरै नै खानायखौनो बख'जोबना लाबाय बहा दंफैयो माजों हाय होनना बिनाय हाय हाय थांसै नोङो बाय बाय होनदो बाय बाय जाबाय दे मा जाबाय दे जोंहा मोना बिराद गोरों जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नुखादो आं उन्दैनिफ्रायनो एसे भिडिअफोराव देखायलांगासिनो दं जोंहा मोना बिराद देरबाय आरोना ओमफ्राय एकदम डिस्टार्ब गैला गेलेबाय थायो बिमाफोरा जेब्लासिम फिसाया थाबायनो रोङा जेब्लासिम रायलायनो रोङो जेब्लासिम थाबायनो रोङो इयालागै टेनसनाव थाबाय थायो जेनेबा आंनि फिसाया माला थाबायनो रोंगोन आंनि फिसाया माला रायलायनो रोंगोन इयालागै एसे टेनसन थाबाय थायो आरोना आंनि मथेबा ओमफ्राय आंना फिसाया थाबायनोबो रोंबाय बिदिनो रायलायनोबो रोंबाय मोनफा मोननै जानो लोंनोबो एसे रोंनाय जाहांबाय बिराद हेपि आरोना गासैबो बिमाफोरानो बिदि जायो बायदि मोनदों आङो आरो आंनि अनुभबाव फिसाया जेब्ला सब माबाखौनो मोनसे मोनसे रोंलाङो होमबानिया बिमाफोरा बिराद रिलेक्स मोजां मोनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं खोन्थानि आङो जोंहा जिथिलानि न'आव दंफैयो आं बांसिनानो जिथिलानाव फैखायो नोंथांमोनाबो नुखाबाय थायो आंनि भिडिअआव आं जिथिलानाव फैनायखौ फाथै बिफां नुबानो हमनो हाखाबाय आरो जिथिलानाव फैदो होननानै माने जिथिलानावबो आङो फैनो होननानै डाइरेक्ट फैखायाखैमोन आङो आब'लानावसो जोंहानि आबौ लानावसो थांनो जा मानि बिफानियावसो थांनो होनना ओंखारबोदोंमोन न'निफ्राय माने आबौआ एसे लोमजाबाय दङ आरो बेनि थाखायनो आं खबर लानो थांनो होनना फैदोंमोन ओमफ्राय आं लामायावनो जोंहा जेथा जिथिलानि न'खौ मोनग्रोयो नालाय ओमफ्राय जोंहा जेथाला ना दखानबो दङ सकआवनो ओमफ्राय आं सकआव गाइखेर लानो होननानै हाबनायावनो जेथाया खोन्थाबाय आबौमोना जोंहानाव फैनो नागिरदों होननानै माने बेलासियावहाय डक्टरनाव चेम्बाराव हाबगोन आबौआ ओमफ्राय सानजौफुआव फैनानै इयाव थाफैनानै ओंखाम जाहोहरनो होनदों आरो जिथिलाङा ओमफ्राय इयाव गासैबो फैजोबगोन आबौमोना बिदि होनना खोन्थानायखाय होमबा आं मानो थांबावनो आबौलानियालागि जिथिलानावनो फैयोबा जिथिलानावनो थानोसै होननानै आं थाबाय आरो ओमफ्राय दा नेगासिनो दं ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय जिथिदा आंनो संजोब्बाय ओमफ्राय दा आबौमोना सफैबा
जानो ओहो इखो हाया मामि लबरालाय मा लबरा नै इथिंजाय नेगासिनो दं मेन फिस लामा खाथियावनो दाबो सफैला माथो माने जिथिया खोथियाबो फोनो थांदोंनो जेटाबो जिथिदो ओमफ्राय माने जिथियासो लाबोगोन नालाय जिथिदो जमा फैगोन बिसोरो ओमफ्राय एसे आङो फनबो हरबाय थायाखै दहाय खेबसे हरनायानो माने डिस्टार्ब मोनजानो गियो होननानै आं हराखै माने दा फैखागोन नालाय फैगोन होनखादों नालाय मानो फन हरबाय थानो होननानै दोङो आरो नेगासिनो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोङो मनुजांजों मोनसे खावलायनो नागिरदों आरो अन्नानै जाय जोंनि चेनेलाव गोदान अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालामदे लोगोफोर आरो शेयार लोगोसेनो अन्नानै प्लिज नोङो माराम नोङो मा नाङा जागासिनो लोगोफोर न'आव सफैबाय जों बेलासियावनो एसे सोरां बारां फैदों आङो मुनु थानायखाय बोथोराबो एथ'बां मोजां नङा बिदिनो अखा गारलाय सान्दुं दुंलाय बिदि जागासिनो दं नालाय गोसोआ एसे दुखु जाबोबाय आरो ना आब'नि हालोदा एकदमबारे मोजां नंथारला गारि फैगोन मा बौ थ'र' इयो खोलायाना इखौ नांगौनो हाया नों इखौ थिखांनो मेलेया थांजोबसिगोन हायो सना सान खुफैजोब्बाय लांगिगिनो लोगोफोर आं सानदोंमोन आङो आब'मोनजों बिराद रायलायनानै भिडिअ बानायगोन मागोन खिन्थु आङो आब'नि हालोदखौ नुनानै बिदि आङो भिडिअ लानाय जादिया एकदम माने आं बिराद बोरैबा दुखु मोनदों आरो गाबनो ओंखारदों आङो आबौआ माने जेबो हुस गैयि जाबाय आरोना खोनालाबो बारा नुलाबो बारा सिनायलाबो जोंखौनो मुनुखौ सोरानि होननानै सोंदों आरो देरबायना इयो आं बिराद बोरैबा मोनबोबाय फैनानै गारमा जेजेना जेजे लोगोफोर मुनुआ एकदम गेलेनाबो फैबाय नालाय उन्दुनो ओंखारबायना आंखौ फुथुनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै बाबाय लोगोफोर थाबैनो आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन